जोंनि दैनं जामुगुरि गामिनिफ्राय जोङो बाथौ सिबियारि सामलाय आफादनि जानानै जोङो इउनाइटेड निउज आरो आर'नाइ निउज बिथांमोननिसिम गोजोननायखौ बावबाय। दिनै जोङो फैबाय थानाय गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बाथौ सिबियारि आफादा जोंनो गंसे गामिनिल'बाबो खाथि खाथिनि माखासे गामिफोरखौ आलासि महरै जोङो हांख्रायहरनानै जोङो माखासे हाबाफारि लादों जे गोथार बाथौ सानखौ जोङो एसे गाजा गोमजायै जोङो खुंनायनि मोनसे लाहार फाहार। दिनै नैथि साननि दिनै सेथि हाबाफारि, बे सेथि हाबाफारि हिसाबै जोंनि हाबाफारिया फुंबिलिनिफ्रायनो मावनाय दांनाय सोलिगासिनो दङ। दिनै मोनाबिलि समाव जोङो बाथौ गुमुरनि सायाव बाथ्रा दान्थेलायनाय, बाथ्रा बिबुंथि होनाय बादायनाय, लोगोसे आर'ज बादायनाय आरो जों माखासे धोरोमारि मोसानाय बादायनाय बे सेथि हाबाफारियाव जोङो मोनाबिलिनिफ्राय लागोन। आरो बेजों लोगोसेनो जोंहा थान्दै मेलबो दङ। बे थान्दै मेलाव जोङो दान बाक्सु थिंख्लि बुफ्रुनाय हाबाफारि, थिंख्लि बुफ्रुनाय जे जोङो थांनाय बोसोरावनो जोङो धोरोमनि नामाव गरसे गरसेब्लाबो जोङो सेभिं खालामनांगौ होननानै जोङो गंसे गंसे थिंख्लि राननानै होदोंमोन। दिनै थान्दै मेलनि गेजेरजों बिथांमोनखौ जोङो बै थिंख्लिफोरखौ लाबोनानै जोङो बुफ्रुगोन। आरो बेजों लोगोसेनो जों मोनसे मोजां हाबाफारि लादों। दिनैनि सेथि हाबाफारियाव सेथि सानाव मोनाबिलि समाव जोङो जोंनि बाथौ धोरोमखौ बे गामियावहाय फोजौनाय फोगोमनाय आरो जौगासारनायाव जोंनि गामियाव रोदा सुहोनाय माखासे आगु सुबुंफोर दङ। बै आगु सुबुंफोरखौबो जोङो खावलायनानै हांख्रायनानै जोङो बिथांमोनखौ जोङो मान होगोन। आरो बेजों लोगोसेनो हारिमुनि हाबाफारि बादायनाय हाबाफारिफ्रा जाबाय थागोन। बेजों लोगोसे गाबोननि हाबाफारियाव जोङो गेवलां मेल लादों। गोथार बाथौ सानखौ जोङो बे गेवलां मेलावहाय बाथौनि सायाव बाथौ गियानखौ जोंनि उन जोलैफोरनो फोरोंलांनायनि उसिलाजों आरो गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरनि गेजेराव जोंनि गामियाव ओरैनो बुंनो थाङोब्ला मोननै रोखोमनि धोरोम दङ, बाथौ आरो ब्रह्म। जोङो रावखौबो साननायलासिनो अनलायनायनि गेजेरजों, खौसेथिनि गेजेरजों अनलायनाय सहायनाय आरो निमाहा होलायनायनि मोन्थोरखौ लानानै जोङो जोंनि गामियावहाय गासैबो बिदा फंबायखौ जोङो बे गाबोननि हाबाफारि गोथार बाथौ सानखालि जों हांख्रायदों। बिथांमोनाबो बयबो अनसुंथाइ महरैबो बिथांमोनाबो बे गोथार बाथौ साननि समाव बिथांमोनाबो हरदों। बेजों लोगोसेनो जोङो नैबे दिनैनि सेथि साननि हाबाफारियाव जों सानदों जे 12 बाजि जानाय लोगो लोगो जोङो मोनसे रंजानाय मोसानायजों जोङो बे गोथार बाथौ सानखौ दुलाराय गामिनि सुबुंफोरानो जयै मोनाबिलिनि हरनि 12 रिंगा जानाय लोगो लोगो गोथार बाथौ सानखौ बरायनानै जों बेयाव रंजागोन। जों मिजिंथिदों बे जथुमानि गेजेरजों जाहाथे जोंनि उन जोलैफोरखौ जाहाथे बाथौ गियान होनायाव जों एसेब्लाबो आगानसेब्लाबो जों आवगायनो हागोन। आरो बे मेलनि गेजेरजों, बे जथुमानि गेजेरजों जों गामिनि माखासे थासारिफोर, दिनैनि थासारिफोर, बायदि रोखोमनि निसा बेसाद लानाय, बायदि रोखोमनि मबाइल गेमिं आरो बायदि रोखोमनि माखासे समाजारि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ जाहाथे जोङो बे मोनसे गेवलां मेल जथुमानि गेजेरजों जों जाहाथे आगानसेब्लाबो जोङो सुस्रांनायनि मोनसे राहा लामाखौ लानो हागोन बेखौ मिजिंथिदों। आं आसा खालामो आरो खावलायनो गोसो जायो जे गामि सामलाय आफादनि जानानै जाहाथे बयबो गाबोननि समाव खाथि खाथिनि गामि जेरै उदांस्रि थाबाय, वेस्ट केर'नि थाबाय, धर्मपुर थाबाय, बाथाबारि थाबाय, ओरैजाय 3 नं जामुगुरि थाबाय, सियामपुर थाबाय, गासै गामिनि आफादगिरि नेहाथारिखौ हांख्रायहरनायजों लोगोसे साबा लाइमोन, हाथ्राबाबो साबा लाइमोनखौ जाहाथे बे सावरायमेलाव गाबोननि जिथुनिखि गोथार बाथौ साननि सावरायमेल, बे सावरायमेलाव बाहागो लाफैनो थाखाय जों खावलायदों। मानोना जों बे सावरायमेलाव सावरायगिरि हिसाबै जोंनि बाथौनि आरो गुबुन धोरोमनिबो माखासे सावरायगिरि बिथांमोनखौ जोङो बे सावरायमेलाव हांख्रायहरदों। दा बे जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फैबाय थानाय बाथौ साननि अननाय आरो सिबिनाय मोजां हामलायनायखौ बयनिसिमबो बावहरनानै आंनि बिबुंथिखौ बेखिनियाव फोजोबबाय। बिटिआरआव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि जेडि रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोर। 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगोन।
बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ थाखो 12नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा लानो हागोन। बिटिआरनि सदर सहर क'क्राझारनि गोजोनपुरि एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, अटि टेकनिशियान, आइसिइउ टेकनिशियान, रेडिअल'जि टेकनिशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS भारत सेवक समाज डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इन्स्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 86383 91746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।